बे बेलायावथ' हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय थादों जे जोंहा मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर इसु नङा। जोंहा बिटिसिया जौगानांगौ। मन्थ्रिल' मोनबानो जे बिटिसि जौगागोन बे खोथा नङा। दा जोङो बिटिसियाव जौगानो थाखाय आसाम सरखारजों रिकुवेस्ट खालामबाय थादों। जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जुगिदि गोबां जोंनो रां अनसुंथाइ होनांगौ आरो जिफोर रिभिनिउ मोननाय डिपार्टमेन्ट थांनाय 5 बोसोराव माने प्रमद बर' सरखारनि दिनाव जि डिपार्टमेन्टनि रिभिनिउफोरखौ आसाम सरखारा लांफिनदों, बेफोरखौ लाबोफिननायनि जों सेस्था खालामगासिनो दं। दा बेखायनो जोंहा बिटिसिया जौगानांगौ। बेयाव थानाय रायजो राजाफ्रा सुबिदाफोरखौ मोननांगौ, गिदिर गिदिर स्किमफोर फैनांगौ। जोंहा उद्दिस'आ बेसो आरो माने सोरबा मन्थ्रि मोननायानो गिदिर बुस्थु नङा। दा बेखायनो जोंहा हाइकामान हाग्रामा महिलारि मोनसे मोजां हिदान्थ' लादों आरो जों बयबो बेखौनो जों समर्थन खालामदों आरो बेयाव सोरबा दुखु मोननायनि खुनु बाथ्रा फैनो नाङा। बे पार्टिनि हिदान्थ'। दा बेहायथ' इतिमध्दे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोंहा एसेमब्लियाव जोंहा एमसिएलएफोरनि मोनसे कमिटि दं। बेनि नेहाथारि बिथाङा मनेस्वर बसुमतारि बिथाङा इतिमध्दे बुंखाबाय जे बिसोर जुदि दानि जि दावहा नांगासिनो दं, बेखौ लानानै जोंहा गोबां क्राइसिस जादों, बुस्थुफोरनि दामफोर बारिदों। दा बेखायनो जोङो 6 मासनि जिथु दरमाहा जों मोनगोन, बेखौ 30% खमायना लानायनि मोनसे हिदान्थ' लादों। आरो बेबायदिनो जोंहा हा हुनि बेलायाव जोङो इलेकसन समाव जों बुंदोंमोन जायफ्रा हा गैया बिथांमोननो हा हु होनायनि खोथा जों बाथ्रा बुंदोंमोन, बेफोरखौ जों सावरायदों। आरो माखासे मेजर जेंनाफोर दं, बेफोरखौ बोरैहाय समादान खालामनो हायो बेनि थाखायबो जों सावरायदों आरो।